बुना apa deh? Ini nama apa bukan nama dop tuh baca lah jangan na. Udah belah tua, apa belah tua jangan apa? Share. Oh, bipa, pergi mana? Suami purusu neng layani. Oh, kau mana bisa? Yang kau ni bisa mana sing kau bisa? What? Suami purusu neng layani. Ye, manusiaलाय माथो लोंनानै मेथाइ खनबोगासिनो दंलै। बिफा फैफिनबाय आङो सुवामि पुरुषु नों लायानि बिफा आं नोंखौ बावनानै थानो हायाखै न'आव थांदोंबाबो नोंखौ गारनो हायाखै आङो नै बिफा फैफिनबाय मा जागोनलै बेजों फिसा सानैखौ गोसोखांना थानो हायाखै आं बिफा जाबाय गावरिमा जाबाय दे जा बुबाय बुथारलां एबारनिफ्राय बे मैखिफ्रा एसे साफा सुनानै दसे रेस्ट लायदो ओंखाम ओंख्रिफोर संदो थां एकदम ओंखाम ओंख्रि जानाय गद गैया नों गैयैखाय दे जाबाय बुला एबारनिफ्राय बुला थांदो थां थांसै आङो ओंखाम संसै मा जागोन फैदों जाबायदि फेग्लेग्लेसो जाना फैलायबाय बे हिनजावखौ मोजां खालामनो हागोन ना हाला सिन्थासो जाबाय माबा मोनसे बेमार आजार बिपदफ्राव गोलैबासो एसे गाव थेला मोनागौमानि गाव गोसो जानानै माबा मोनसे खैफोदाव गोग्लैनानै गारागौमानि जुमाय जिनिसखौ हाजारखि बुजाय मानसिखौ खर'आव बुजायना सोहोनानै निसा बेसादखौ गारनो हामारा थेला मोननांगोन अब्लासो बुजिगोन बे बिराद मानसि नुबाय आं लोंफुनाय समाव नों जेसेबांखि बुं गारहोनो हाया मानसिखौ नाथाय मानसिया जेब्ला गावबागाव थेला मोनो अब्लानो निसा बेसादनिफ्राय हारसिंनो गोजान जाखायो मा बुंबावनो बेखौलाय बुना मालाय देहायानो गैला हनै खनसे जोबानो लांगाब थाखायो बेखौ बुना मालाय मा मोननो थाथोंसै बिदिनो संसार जाथोंसै गाव सम जाब्ला मोजां जासिगोन बे मा जागोन सोर आफा आंखौ निमाहा होदो नोंखौ बिहौबाबो माबा माबि गाज्रि बाथ्रा बुंफ्रांबाय थायो आङो बिहामजो आफा फैफिनबाय आङो नोंसोरखौनो गोसोखांना थानो हायाखै आं नोंनि बे खाथियाव उसुं गोदा हागादै गारनाय आंखौ रायनाय आं बावगारनो हायाखै आफा नोंनि बे बारि खनायाव उन्दुनायखौ बावगारनो हायाखै आफा न'आव थानो हायासै आङो आं नोंसिनावनो संसार जानो होनना फैखाबाय नालाय फिसाफ्रानो एथ' गिदिर जाबाय आं बोरै गारना थानो हानो आफा आं फैफिनबाय आफा आं नोंनि एबारनिफ्राय ना बाथोन बानलु बाथोन हालदै बाथोन गिदिर आलु बाथोनबो मेनानै सिफ्लेना जाहोगोन आफा नोंखौ बिहाव बायदि मानिथारसिगोन आङो नोंल' दारायसै आफा आं बोरायला नोंखौ आं जौ लोंनायखौ गिदिर लोंनायखौ जेबो दाबुं दे आफा दे बिहामजो आंबो नों गैयैखाय थानो हायाखै मोजांबाबो गाज्रिबाबो बिहामजो नालाय न'नि लखि जायो बिहामजोआ मैखि दैलाय मालाय मा जानो जों बिहाव बोराय बैसोआव थैनोसै समाव बिहामजोफोरनि मोखां नायनो लुबैयो बिहामजो मोजां मोनदों दे था मोखांफ्रा सुना स्र'नो ओंखामफ्रा संहैदो आथिं हमै खुलुमग्रा जासिगोन आफा आं नोंखौ आफा नों बे खम्बल बोरायखौ जोमबाय थानांला आफा गाज्रि नुथारो मानसिफ्रा बयबो बे गांसेल' खम्बल बोरायखौनो जोमोनो मा होनना बुङो आं नोंनो बै मोनसे खम्बल गोदान सुना दोनदो आफा आं दा होफैगोन नोंनो दे आफा दे खानायखौबो नखलि लानसां खानायखौबो गुसुं होनो नै नोंसालानि गस्लाखौ गानबाय थाग्राखाय आंखौ मानो ब्लाउस गाना होनना बुङो मानसिफ्रा ब्लाउसबो गानसां लिपस्टिकबो फुनसां एबारनिफ्राय आफा दे मोजां मोनदों दे थां मोखांफ्रा सुना स्र'नो ओंखामफ्रा संहैदो दे
Này, bihamजो दिनैनिफ्राय दावराव दावसि नांलाय खमलाय जाबाबो न'आव दाखारला रायजोफ्रा मिनियो समाजा मिनियो नोंना फिसाफ्रा हनै दारि रज'लायनाय इसिबांबा गिदिर गिदिर जाबाय नों मानो खारलांबावनो न'आव खारनाङा मोजांबाबो गाज्रिबाबो हौवाया खनसेल'सो बुदों हौवा बुनायखौ मानसिया खारो नामा हा नांलाय खमलाय बुलाय सोलायजोंनो संसार जायो बिहामजो बिदि होननानै नों न'खरखौ गारना थाङा हामा एसे दाय जाबानो न'आव थांनाय एसे दाय जाबानो मालायनि न'आव खारलांनाय नङा हौवाया हिनजावखौ मालाबाबो बुना बुथाराना मालाबा बुथारफेरदों बुथारा हामा दे बिहामजो दे दिनैनिफ्राय दा थांसै थां दुगैदो थां एसे मोखांफोर सुस्र'हैदो दुगैस्र'नानै दसे उन्दुना ओंखाम ओंख्रि संदो आयै फिसा उन्दै नोंबो बिमायनावसो थाबोलायबाय फिसा गेदेरबो गैया आयै आयै फिसा गेदेर फिसा उन्दै आयै आयै जियानो जा बिहामजो फैफिननायखौ मोजां मोनदा समाजा गाज्रि होनो दानि जुगाव बेबायदि बिमा बिफानि न'आव खारलांलायनायनि सम गैला मा बेला एसे दावराव जाबानो न'आव खारलांनाय जोंहाबो लासिं जाबाय लायनो थांनाया दे मोजां जाबाय फैफिनबाय नालाय हामबाय दे आफा नोंहामजोआथ' फैबाय जौ लोंनानै नोंखौ माबा मोनसे होनबावबा खोन्थाबाव एबार दामबावगोनसो आं बांसिनसो दामगोन आं आफा बुनो नाङालै हामा हामा बेबायदि बुलाय सोलायजों संसार जाया आफा दे बुनाङा आफा बुनाङा दामा नंबाबो दामफ्रांगोनसो आं एबारबो मोजां मासि मोजां जेबो सोलायना फैयाखै बेयो नुवाखै माबायदि फेना फैदों मैखि दैलायलायनो मानसिनि आखला बिदि जायो थोद नोंखौ माबा मोनसे होनबा खोन्था आफा बुनाङा आफा बुनाङा एकदम मा बुंनो आरो दानि बिहामजोफोरखौलाय बुनाङा आफा दै बिदि होनना मायावबा बुगोन मायावबा दब दल दब दोनबा जारला जागोन ना गदायबो लाथ'वा माबो लाथ'वा जागोन आफा जियानो जा बेजों संसार जादो मैखि दैलिबाबो माथो खालामनो गोदोथ' साफामोन ना दासो बोरैबा गाज्रि जाबाय होमबाबो गोसोआ गाज्रि नङा बेना लोंबाल'सो गाज्रि बुना नङालै आफा बुवा नंबाबो बुफ्रांगोनसो बायदि मोनलायलाङो आं बेफोरबायदि हिनजावखौ बेथ' उन्दुबाय गैला बियो दा हासुलासिगोनसो बिसिनायाव जेबो सोलाया बिनि आखला न'आव थांबाबो बारासो जाना फैयो बेना फंबायाबो सब समय बे सेरेब जुमायजों थाबाय थायोना बिब' फंबाय लोगो नाङै नाङै जादों बिसोरो आंखौसो दाख्लै माबायदि बखिना हरदों नुवाखै आंखौसो बिराद बाथ्रा बुंना हरदों बिनि फंबाया दे आफा दे ओंखामखौ संदो दे लाबो मैगंफ्रा आंबो आफानि एसे आंहा मोजां मोनदों बिहामजो फैनायखाय दिनै दे आफा आं ओंखाम संनि र' बिहामजो फैनायखाय मोजां मोनबाय आं गोसोखौ बिसिनि न'खौ नुबानो रागा जोंनो ओंखारलां मैखि दैलेले हिनजावखौ गोसो जानो गिनाया गावरिमानि फिसा है आं गावरिमानि फिसाबा नों सिंखावरि फिसा नों मासे डेन्जारलै बे गथ'आलाय देनां देरबा बिमा बायदि मैखि दैलेले जुमाय फाग्लासो जागोन नामालै बेलाय मा गथ'लै आंनो आमाया टफि बायनो होदों दाख्लैयो आंनि बार्थडेयाव बे आंनो गस्ला गोदान पेन गोदान बायनो होसिना आंनो टफि बायदों आरो टफि बायबाय हो औ एकदम मोजां नुथारदों नै बाबा नै
फिसौआबो फैबाय दे बे फिसौ गैयाबा आहा सिरि मोनथारो नै मा दावराव जालायखो बावलाय आरे